Sabane 2 বছর কাকা হানি নাই একে আনি বসা চেন্নাই বেঙ্গালুরু তংমানি ও বড় ফোন খেলাইনাই বেগ রাং পয়সা লুটি চাই নাই তাবকে উবাই বঙ্গ ঘাটা বরক 2 বছরনি কোনো 1 টাকা ফোন আমি রই আর বুড়ি মা গনমন চালুই নাই বুড়ি সনমা চালুই নাই আমি মুসম ভাই দক্ষিণ দাঁড়িয়ে থাম যাও ছেলে পারাকে নিন মুনকাই শ্রাবন্তী দেববর্মা তম বাহাই ননি ঘটনা কি সালা তম পমতুই ঘটনা হিকে হাই তাম বারং খमा दिन सनि साइमेया सोंबा बससुआ दाव थांगा हिके सराय थां पाख्या नको फाइमाले फाइलिया आंबो बं नगन माइरक साइपायो सावया कुन थालायो हिके सराय नको माले फाइलिया हिके बियां थां हनै नाटक तमा थांगासों बसाचक माउ हिके बा गाहामदां तंखे हामेदां खा नाटक थांमानि बरक सिन बसाना बफुनो गे सोंनो कोना कक थाइजाबो गाहाम सिंया आसुक दिबो गरै बासा दिबो गरै सोंनो कोना बरक एक्सपेक्ट सरिया हिके सिनि बरक को यगसि थां के नो फुंनि अंखरसि थां के जोंथ गाहाम हामे साइमाना बागै बं थानि थांखाना बरकबो बुमा बुफा ओंखाना आश्रायनि हिके बुमा बुफांमानि बिसिंतै सों बुमा बुफा सं थाङै सोङैमोन बरकन हसाया नरताम सिकक हागे हरगो बा फाय आम तिरक सकक सामके सों सिनि बरक से हरा खरि थाङो हाय हरदां सादां आत सोंसिया सिनि बुसा जनाव करिं गायगे सों तमा नाइचं नायनो हरपांथों फंबा नंथों दिबर जरा फांथों सों त नाइचगै थांगा बरक सोंनो कोन फाना गोजां कगरक साया जोंना एक्साइ बखाया मा हाय याबो हायरकता निने सामान आम कांगे एकदम साया सामा बकरै सोंबनो गे जदि से चाउ जंखे सलाबो रहरि रक तंखा के अ जागारगो फाके ब सोंनो खामो जों बुमा बु फातु तैले बं न हाके रांसारि तंगिया सोंबो बुसाना कोन दिन सोंमा हायलामा हिमदिया साइमान खा के बरक सोंनो दोस्रो रांसाव 2 बছর हनै साव असराय 3 मासिको बनियागो फोन बमान मानि नगो जालमंग रे रेखा सरायबा जतना ताबुक चलि तंग सा हाय हिके बा रे मासे 2 बছর गंखा रांसा लगै सारमां लतिसा बायखा हायन काहानि बुफामिया सावता मे देरं तलांगै गांखा बुखे साया ता बेलायखे अम बरक बायखुना एक्सेप्ट उमानानि कक सकरि हाय सों त बं न सिनि बरक यगै थाका बरक सोंनो कन्या नांगौ जे द सराय बेसराय फाकेबा ताम खान्यानि जेंग मानि आसुकदि दादा बासि फान हन्दि जामाय हिया के बरकुन से हिया बेबां चलाबरि कुथुमै फाइबायो बुलायनायनि के बुलायनाय हिमा हाके बरक मा हाके फाइलायो हाजा गोजां के नग फाइदों हनैने बरक बर हतों याबो हाइदों के रांगरि साव मा रंनो बरक त इसा मेडिया रंनो मे सतलां मानो हके बा काहमनि बागै ब त इसा तलाङै बरक साखलाय फिदों जको बरक रांसाया आनि अननायखा आंआबो हायनो साइड जाखा आमति रखनि बरक सानानि ओंथों हाजा